आरो बिनि उनावहाय हेलौ ओमफ्राय बिनि उनावहाय नैबेनो जोंहा मामाया बिथांखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच ओमफ्राय आरो मादैमोन दङ जोंहा बाबानि काजिननि खैनाफोर जोंहा मादै गासिबो नै बिसोरो जोंहानि मादै ओमफ्राय बिथिं दङ बिनु गयारि टाइटेला मिस्टेक जानो हागौ आं जास्ट नामखौल' बुंसै बिनु नोंथांमोना गासिबो सिनायखायो अब्लाबो बिनु फैदों बिनि थाखाय थेंक इउ स' माच अलंबार थेंक इउ स' माच फर कामिं ओमफ्राय मलेन ओमफ्राय जोंहा बे मानब गैयाबाथ' जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिया बेकार नांबाबो जायो नङा होमबा सनसनिख्रि नंगौना बरिया मानब बायदि थानायखाय जोंनि बर' फिल्म फोरमायगोनां गोरबोनि राव खोनासङोब्लानो जोनोम आंनि जिउनि जायोबोला नोङो